ओइ समायना दहायनि सेंग्राजा साइसमोन ना थोद फाग्लि नोंहा खनसेयावनो फसायबाय नामा थोद फाग्लि नोंबो आं दहाय लोगो मोननाय सेंग्राखौ बहा लोगो मोनबावगोनथाय र' आं बै लामाजोंनो थांफिननि बोराय जोंहा फिसाया बहा थांबाय थादोंथाय हिनजावनि फिसाखौ हिनजावासो आबदाल लानांगौलै बुरि न'खरनि खामानि दामानि मावनाबा गोमालाङोहाय बोराय जों सानैनि फिसा नालाय नोंबो आबदाल लानांगौहाय बोराय आयै ओरै फैलाय मामोन फिसा आयै आं गामि बेरायनो थांनि दिनफोरा बारा मोजां नङा फिसा थाबैनो फैनो नाजा न'आव औ जागोन दे आयै ओइ बिमा मा जाखो बिफा बिमा जोंहा नेरसोन फिसाया अबाव थांदों गामियाव बेरायनानै थांदोंमोन बिफा दिनफोरा बेसे गाज्रि जादों मिथियाखै नामा बि कर'नानि दावराव दावसि जादों थाब फैबानो जायो ओइ रथ'लाय दाख्लै लामायाव लोगो मोननाया नोंनोमोन ना औ आंनोमोन बबावबा थांगौमोन नामा आं नोंखौसो लोगो हमनो होनना फैदोंमोन अ आदानि मुङा मामोनलाय अ आंनि मुङा नेरसोन नोंनियालाय आंनि नामा कल्पना नेरसोन नोंनि मबाइल नाम्बारखौ होनो हागोन ना औ हागोन दे ला दे बिदिब्ला नोंबो न'आव थांदो आंबो न'आव थांसै औ जागोन दे हाब आइ फिसा हिनजाव बहा थांदोंमोन नोंलाय लोगोनाव थांदोंमोन आफा नोमाया रागा जोंगासिनो दं फिसा आइनि खामानियालाय बिदिनोसै आफा नोंना लोगोआनो जोम थाङा नामा नोंनि आखला बांद्रायबाय मा ओंख्रि संखो आयै जानोखौबा सोंग्रोखादों आं दिनै बुंथारगोन आंनि गोसोनि साननायखौ नेरसोननि सिगाङाव नाथाय बिबा आंखौ मोजां मोनगोन ना मोना र' आं कलखौनो खालामनोसै सोरथो फन हरलायखोलै सोर नाम्बार गोदान कल खालामलायखो हेलौ सोरमोनथाय औ नेरसोन आं कल्पना नेरसोन नों गाज्रि मोनाबा आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा गाज्रि मोनलायनाय बाथ्रा दे बुंलाय नोंखौ दाख्लै नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनबाय आं नेरसोन नाथाय नों आंखौ उनाव फैमाल खालामनो मोननाय नङा आं माब्लाबाबो फैमाल खालामनाय नङा नेरसोन नोंल' फोथायना लाखि जागोन दे कल्पना
नेरसोनो आंखौ गामोन लोगो हमनो हागोन ना? हागोन कल्पना नाथाय बहा लोगो हमनो? बै उलुसापुर गामिनि एलपि स्कुलनि खालपाराव फै। जागोन दे कल्पना। औ जागोन दे। हाबाब बुरि आइ कल्पना फिसाया दाबो सिखाराखै नामा? आं फोजानो बावगारदोंसो। कल्पना सिखारद' मा एफा गोबाव उन्दुखो? र' दसेबाव आयै। दसे नङा माबार सिखारद'। थाब थाब मोखाङा सुनानै साया फुदुंहैदो थां। बोरायनो एसे लाबोगौ जिरायफैद'। थांगौ बुरि। साया लाबोद'य। र' लांगौ आयै। दे बोराय साया लोंद'। बुरि बादान मैगङावबो एम्फौआनो बारा जाबाय मा मुलि होनाय गाहाम जागोन? नोंसो मिथिगौ बोराय। दे बुरि होमबा गाबोन आं बाजाराव थांनानै मुलिखौ लायनोसै। दे। मा एसे गोबाव जाखोब्रा बे कल्पनायालाय? गोबाव जाबाय नामा नेरसोन? औ एसे गोबाव जाबाय। थ' बैखिनजाय बेरायहैनोसै। थौदो। सरिया दा एक्सुलि आं मबाइलाव नायनासो थाबायदोंमोन। इट्स अके दे बिनानाव जेबो नङा बिदिया जाखायो। आदायालाय बहाथो थांनो नागिरदोंमोन? आं लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन। बिनानावनि मुङा मामोन? अ आंनि नामा कल्पना। आदानि नाम्बारखौ होनो हागोन नामा? औ हागोन मानो हाया जानो दे ला। दे आदा होनबालाय मालाबा लोगो हमगोन। औ जागोन दे। दिनैलाय माथो कल्पनायालाय कलबो खालामथाराखै। गामाखालि फुङावनो कल खालामोमोन। दिनैलाय मा जाखो र' आं कल खालामनि।
person you are trying to call is currently busy. आरो हरफिननि र' आं The person you are दिनैलाय trying to मानोथो call is बुंलाय दानना currently हरबाय busy. दङ माबाफोर जायाखैथ' Busy in a world. है उन्दुनानैनो थाहैनोसैलै आं र' आं बै सेंग्रानावनो कल खालामनि आइया माथो गबिफोरखौ सोना भिडिअ आपल'ड जालायबाय र' जिरायना नायनि आङो ओइ फिल्म गोदान जानायावलाय सोरथो नाम्बार गोदान कल खालामलायाखैलै र' रायलायनि आङो हेल' हेलौ मा खालामदों आंखौ सिनायगोना सिनायाखै सिनायाखै सोरमोनथाय आं कल्पना औ सिनायबाय दालाय माथो खालामदों कल्पना ओरैनो दं बिखि जिरायनानै दासान्दि गरमानो बांद्रायथारना बिखि नोंना सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा औ कल्पना मिसाखौ मा बुंनो दासान्दि सिंगलैनो दं बिखि गामोनायावल' सापुरि गामिनि फिल्ड खाथियाव 2 रिंगायाव फै दे थांथारगोन दे होनबालाय दे बे कल्पनाया गुबुनखौ मोननानै आंखौ बावगाराखैथ' फिसा नोंहा मा जामारदों मानो ओंखाम जाया जाया जादो जेबो जायाखै आयै ओइ बिफा ओरै फैलाय मा जाखो बिमा जिराय बिफा जोंहा फिसा नेरसोना ओंखामखौनो जाया जालांबाय मा जादोंथाय सोंबाबो खिथाया आंबोथ' हमनोनो हाला बिमा मा जालांखो दे बिफा नों जिरायथ' आं ओंखाम संहैनि जागोन दे मा दाउबो सौफैया बेलाय मानो इसेबां गोबाव जाया बिखि आं न'आव एसे खामानि मावनानै गोबाव जाबाय कल्पना जेबो नङा दे बिखि फै बैहाय जिरायनोसै थौ बिखि आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा कल्पना दे बुं बिखि आं नोंखौ मोजां मोनबाय कल्पना नों आंखौ उनाव गुबुन सेंग्रा मोनना बावगारलाङाथ' बिखि नों बे बाथ्राखौ मानो सोंदों आंथ' नोंखौ गारनो होननानै मोजां मोनाखैना आं नोंनि बाथ्राखौ बुजिदों कल्पना नाथाय बिदिनो गुबुन सिख्लाफोरा रादाय होनानै नेवसिलाङो बेथ' कल्पनासो आरो बे सेंग्रायालाय सोर कल्पना बे सोर कल्पना बे सोर जाखो आंथ' बेखौ सिनाया कल्पना गुबुनखौ मोननायखाय नों आंखौ सिनायलायला नोंबो सानसे बिजोंनो थगायजागोन कल्पना नों आंखौ नेवसिलांबाय नायगोन आंबो नोंखौबो थ'दो बिखि थांनोसै oh